Basumatari गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 22 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ श्रीरामपुर चेक गेटआव सोलिबाय थानाय सिन्डिकेटनि हेंथायै गसाइगाव महकुमानि एसडिअ सिभिलनो गांसे गोसोखांलाय गथायदों इउपिपिएलनि मोनसे थान्दै हान्जाया। रायजो सभानि एमपि एबा सोनाब बंग कचबिहारनि गसानिबारिनि अनन्त रायनि हेंथायै गसर होदों। एमपि बिथाङा समाजारि बिजोङाव नेताजी सुभाष चन्द्र बस आरो आजाद हिन्दु फौजनि आयदायाव बिदान्थि गोनां बिबुंथि खालामनायनि हेंथायै गसर होदों। दुलाराय असम बाङालि युथ छात्र फेडारेशननि लेङाइ आफादगिरि बिस्वजित रजक दास बिथांमोना 2026 मायथाइनि दैज्लां बोथोरनि जथुमानि गेजेराव मैया एनडिएनि गिबि मंगल मिलन जथुमायाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ नुनो मोन्दों। तामुलपुर फाहामथाय फरायसालिमा फाहामसालिया बेखेवजानायनि लामायाव लुबाय थानाय टिएमसिएच नायदिंदों केबिनेट मन्थ्रि बिस्वजित दैमारी बिथाङा। खमैबो 70% खामानि आबुं जादों फाहामथाय फरायसालिमाया। आसामनि दाब दाब जायगायाव दैबानाजों बुंफबदों। दैबानायाव लोमसावजादों हादोरसानि गं 16 जिल्ला। जरहाट, शिबसागर, चराइदेव, सनितपुरा गिख्रंथाव दैबानाजों लोमसावजादों। मख'नो गोनांदि दासान्दि हादोरसायाव दैबानाया गिख्रंथाव महर लादों। दैबानायाव थैनाय नखरनो 4 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों आसाम सोरखारा। लोगोसे खर'सा आसामाव दैबानानि गोब्राब थासारिखौ लानानै गोख्रोंथि गिबि मन्थ्रि बिथांनि दिनै चराइदेव आरो शिबसागराव दैबानानि सुलाद लानो थांगोन गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। काजोलगावनि बारिगावआव मोब्लिब बोथाबजानानै सासे सुबुंनि जिउ खहा जादों। हाइ भल्टेजनि मोब्लिबजों बोथाबजानानै थैदों 9 थाखोनि फरायसा। मोब्लिबजों बोथाबजानानै थैनाय फरायसाया काजोलगाव एंखोरबारिनि जयनाल आबेदिननि सासेल' फिसाज्ला साजिद आलम होनना मिथिनो मोन्दों। निट आनजादनि पेपार लिकनि सायाव कंग्रेसआ दिल्लीनि लामायाव गोख्रों सोमावसारदों। सोमावसारनाय समाव राहुल गान्धी बिथांखौ पुलिसआ गारियाव दैखांना लांदों। कंग्रेस दैदेननायाव मोन 5 दाबिजों सोमावसारदोंमोन। राहुल गान्धी बिथाङा सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। सिजिपि सोमावसारनायाव पुलिसनि अनागारि खालामनायनि गोख्रों अजद। धेमाजि जिल्ला दिफा हालामनि 1 नं नाहरबारि गामिनि सनजित बसुमतारिनि बिसि माइनाव बसुमतारिया खारखोमानानै दङ होनना खौरां मोन्दों। थांनाय 7 साननि सिगांनिफ्रायनो फिसाय गैयैनि समाव खाबु लानानै गथ' गथाय गारनानै न'निफ्राय खारखोमालांदों। आगैयाबो गाबबाय थायो ओमफ्रायना मामिखौ नागिरबाय थायो गाबबाथाय। नों गोसोखांनो हाया? गोसोखाङो। ओमफ्राय सानबैसे जाखो आइया थांनाया? गोबाव जाबायना? स्कुल बन्द। बेसे क्लास मोनखो नोङो? क्लास 3। क्लास 3। आगैया गाबबाय थायो होमबा? दा आइखौ मा खावलायगोन नोङो फैफिननो थाखाय? आइ नोङो थाब फैदो आगैया गाबबाय थायो। गाइखेर नागिरबाय थायो। आइया गाइखेर नागिरबाय, आइखौ माने नागिरबाय थायो। आयै नों थाब फैफिनदो। दा बे उन्दै उन्दै गथ'फोर दं। दा न'खरावबो जोंहा बोरायाबो बुरियाबो बेमार जानानै दंजोबो। दा माने बै बेमार थाखायबो जोंहा गथ' उन्दैखौबो बोराय बुरियाबो नायजोबनो हाया। दा आं खामानि मावनांगौ अबेबा थांनांगौबा बोराय बुरियाबो जोंहानिया नायनो हाया बिसोरखौ। दा बेनि थाखायनो माने मानसिखौ जोङो फैजानो लुबैदों। फैजानो लुबैनायालाय जों मानसिखौ बे माने न'खराव माने रावबो नायनो हाया। बेमार दङ मा दं, आइयाबो बेमार बाबायाबो बेमार। बिदि गथ'खौ गारना थांनाया जायाखै आरो एसे बुजिनांगौमोन मानसिया बेबो। बिदि गथ'खौ आंनि हिनजावनि नामा माइनाव बसुमतारि। बेसे गोबाव जाखो थांनाया न'निफ्राय? थांनाया थांनाय सुनिबाराव थांदों आरो इयो। दिनै समबार जाबायानो। थांनाय सुनिबाराव थांदों इयो। गथ'फ्रा बेसे बैसोनि? गथ'आ सासेया 7.5 बोसोर, सासेया 3.5 बोसोर। दा ओंखायनो माने
न'खराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन? दावराव दावसिथ' जेबो गैयामोन न'खरावहाय आं बिस्रा न'आवनो दंहैयोमोन बिस्रा न'आवनो माबा मोनसे माने प्रब्लेम टाइमा खामानि बुस्थु लांनायनि माबा लादोंमोन बे बुस्थुखौ हैदोंमोन आं बिस्रा न'आवनो ओमफ्राय बे बुस्थु हैनाय टाइमाव बेबो गावबो माइ गायनो थांदोंमोन बेलेगाव माइ गायनो थांनाय टाइमाव बेयो बुंहरदोंमोन आंखौ र' दसे थाथ' आङो थांगासिनो दङ होजोंहाय न'आवनो थाथ' होनना बुंदोंमोन आरो बे मानसिया ओमफ्रायनो आङो दे होमबालाय नोंबो फैयोबालाय आंबो नेनोसै दे होननानै बुंदोंमोन माने ओमफ्राय दा नेनाय टाइमाव नेयो नेयो गैया माने मानसियानो ओजोंहाय सहैयाखै माने इयो गावस्रा न'आवनो आंबो दंहैयोमोन नालाय दा ओमफ्राय बेहाय बेखौथ' मदद खालामनायखौथ' जों एसे मिथिदों मदद खालामनाया माने बिस्रानि बिनानावनि आखाइ दं एसे बिदिखौ खोनादों आरो बिनानावनि आखाइ दङ होननानै बिनानावानो आंनो थिनहरदों मादों होननानै बिदि बुंहरखांबायबो बिनानावा फनाव आंनो लाबोनानै आंनो थिनहरदों बेखौ होननानै बुंहरदों माने दा बिनानावमोनखौ मा खालामहरगोन? बिनानावमोनहा दा माने गावसोरनो थिनहरदों नालाय थाबनो गथ'फोर दं गाइखेर जानाय गथ' दङ बिसोर एसे बुजिनांगौ बिसोरखौ माने लाबोफिननायनि अजद माबा खालामनांगौमोन बिनानावखौ आङो बिदि बुंहरदों आरो लाबोफिननांगोन नोंसोरो होननानै अजदखौ बेखौनो बुंदों आरो आं दा लाबोना फैयाबा आं बिनानावखौ मोनसे गिदिर एक्सन लागोन आङो बिसोरनो थिनहरदों नालाय आं बेखौ मोनसे गिदिर एक्सन लागोन बिनानावखौ आं हिनजावखौ न'खराव गथ' गथायनि मोखांखौ नायनानैथ' बे फैफिननांगौ आं बेखौल' खावलायो आरो गथ' गथायाथ' दा उन्दैथार बिमा नागिरबाय थायो उन्दै हरबानो बिमा नागिरो सानबानो सिखारबानो बिमा नागिरो आहार जानाय गथ' बेखायनो माने आं बिमाखौ फैफिनजानो लुबैदों आरो बेसे गोबाव जाखो थांनाया थांनाय सुनिबारमोन दिनैजों सप्तासे बारबाय दा गथ' गथायफ्रा गाबबाय थायो गथ' गथायफ्रा गाबबानो मामि होनना बुङो आरो मामि नागिरबाय थायो गाबबानो आंनो मामिया बोरो होनना बुङो आरो न'खराव दा रावबो गैया न'खरावथ' दा बाबाया जोंना बोरायाबो माबा पेरालाइसिसाव गोलैना दङ आइयाबो दाखालि बावैसो अपारेसन खालामनानै जोङो मेडिकेलनिफ्राय लाना फैनाय दङ न'खराव बेमार गोजा उफाय गैया दा ओंखायनो माने मानसिखौ जोङो मानसि न'खराव गथ' उन्दै नायग्रा मानसि गैया बेखायनो माने मानसिखौ जोङो फैफिननांगौ आरो दा हिनजावा फैगौ आगस्ट दाननि 28 अक्ट'खालि उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जथुमा खुंगोन जथुमायाव गासैबो रायजो राजाफोरखौ लैहोर बाहागो लाफैनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायहरदों। खुलुमबाय बे समाव निउस नायगिरि बिटिसि हालामनि गासै बर' रायजो राजा जों बेखौनो मोनसे प्रसार खालामनो नागिरदों मोनसे फोसावनो नागिरदों फैबाय थानाय आगस्ट दाननि 28 अक्ट'खालि जों उदालगुरि जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्सआ मोनसे गाजा गोमजायै जों कनफारेन्स खुंनो लादों आरो बे कनफारेन्सखौ जों जोबोद समायना गाजा गोमजायै खुंगोन आरो बे कनफारेन्सआव जोंनि उदालगुरि जिल्ला गासै बर' रायजो राजाखौ बाहागो लागोन मदद खालामगोन अनसायगोन जों आसा खालामदों आरो बेजों लोगोसे जोङो गासै रायजो राजानिसिम जोंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय अननाय मोजां मोननाय गासैखौबो जासिदों बेनिखायनो बर' रायजो राजा गासैबो जाहाथे जोंखौ बे बेलायाव मदद खालामगोन आरो जोंखौ हाजासे बोर सारस्रिगोन जों बेखौनो आसा खालामदों अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनाव बे कनफारेन्स खुंनायनि गुबै जाहोना जाबाय जों बे कनफारेन्सखौ मानो खुंनो गोनां जादों थांखिया जाबाय जोंनि बर'लेण्ड जिथु उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु बर'लेण्ड सोरजिनायनि सिन्था धारना बिनि जिथु बोसोन बर'लेण्डखौ जोंनो नांगौ आरो बे बर'लेण्ड गैयाब्ला जोंहा बर' जाथिया माब्लाबाबो थांना थानायनि जोंहा मोन्थाय गैया बेबायदिखौ जों नुबोदों आरो बेनिखायनो जोङो बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनो जे बर'फोरनो जे बर'लेण्ड नांगौ जोङो बेखौ रायजो राजाफोरखौ लानानै रायजो राजाफोरखौ फोरमायनाय आरो रायजो राजा जों बेखौनो खावलायदों जेब्लासिम जों बर'लेण्ड मोना अब्लासिम जोंहा बर'हा माने नासयजानायनिफ्राय जोङो जेब्लायबो रैखाथि मोननाय नङा बेनिखायनो जों बर'लेण्डखौ सोरजिथारनांगोन आरो बेनिखायनो बे बर'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जों गासैबो रायजो राजानिसिम जोंनो मदद नांगोन बड'फानि जिथु थांखि जे बड'लेण्ड सोरजिनायनि बे बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिखौ जों जाफुंहोगोन आरो जेब्लासिम बड'लेण्ड मोना
जेब्लासिम जों जिराया होननानै जाय समाव जोङो सत बांसा जादोंमोन आरो बिनिखायनो जों दिनै नैबे समाव उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार फर्सआ गासै दुलाराय एक्स भलन्टियार फर्सखौ दिनै जों फोजाफिनदों दिनै जों हांख्रायदों जों खावलायदों दा नोंथांमोना गासैबो फैनांगौ आरो बर'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जा सिमां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेखौ जाफुंसार खालामनांगौ जै बर' हारिनि जै